आब' भुमिका सिगाङावनो आं नोंखौ निमाहा बिग्रोबाय। हेल' लोगोफोर, दायो आं बुंनो सानदोंखि गथ'आ आंजों रायलायबाय, आं मोखांखौबो देखायबाय नालाय फेसबुकआवहाय। तो लोगोफोर फुङावसो बानायदों दे भिडिअखौ, माथो साथो बेङाखै दाबो नै, माने एकदम फुङाव सिखारदों। तो गाइस गुड मर्निं। तो जियानो जा आङो माने दाख्लैबो भिडिअ होदों, नोंथांमोनाबो नुखादों भाइरेल जाबाय थानायखौ, जाय भुमिकानि भिडिअ नङा होमबा, बे बावखुंग्रियाव पुलिस हमलायलायनाय बुलायनाय मा माबि जादों बेफोरखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय। ओमफ्राय बेयाव जायबा मिसबिहेभ खालामदोंमोन जाय सेंग्रा, तो बेखौ मोनबाय दे गाइस दायो फाइनेलि। तो ओमफ्राय बेनि फट'खौबो आं नोंथांमोननो देखायबाय नै बेनो, ओमफ्राय आं भिडिअ क्लिप्सखौबो होगोन। तो मानो होनबा बे गथ'आ जेनेबा गावनो भुल खालामदों नालाय, गावनो गोरोन्थिमार। तो जायबा बाथ्राखौ बुंबाय थादोंमोन ना भुमिकायाथ' बेनानो राइट जाहैबाय आरो ना। मानो होनना बुंबा बे गथ'आ जायबा गथ'थ' नङा बियो, जोंजोंनो समान जागोन मानसिया, सेंग्रा। तो बैसो जाखानाय बायदि नुखादों मानसिखौ एसे। तो बेयो दायो फाइनेल निमाहा बिदों दे भिडिअ बानायनानै। तो भिडिअखौबो होदों भुमिकाया, गावबो आपल'ड होदों। तो दायो आं नै देखायना होनि, नोंथांमोना नुवाखै जानो हानाय। तो भिडिअ क्लिप्सखौ नायनानै लादो, निमाहा बिदों बे सेंग्राया। आब' भुमिका सिगाङावनो आं नोंखौ निमाहा बिग्रोबाय। दा मैया आं बावखुंग्रि हाजोआव हाजो गाखोहैनायावहाय नोंखौ गाज्रि नोजोरजों नायफ्लांबाय, दा क्षेमा होदो। आरो ससियेल मिडियायावहाय बेबायदि भाइरेल दा खालामसै, आंनिनो गोरोन्थि जाबाय। तो बेनो दे गाइस, बे माने सेंग्राया निमाहा बिबाय दायो फाइनेलि। ओमफ्राय दायो माने भुमिकाया माबा बुंखो माबा बुङो बेसो मिथिगौ नङा होमबा। थानायाव थांदोंमोननो भुमिकाया आरो ना। तो केस होयोबाथ' आइखुमबो जेल जामारगौमोनलै बियो ना गाइस। तो बिराद भुल खालामना लाबाय नामा बे जाम्बा जाम्बानो। तो जियानो जा दायो बेखौथ' हमनानै मोनबाय मानसिखौ, खिन्थु भुमिकायालाय बिदि जेबो खालामनाय नङा। मानसिया माने निमाहाबो होबाय होननानै बुंदों। नोंथांमोना भिडिअ क्लिप्सखौ नायनो हागोन। तो बेखौ नायनानै लादो। गथ'आ आंजों रायलायबाय, आं मोखांखौबो देखायबाय नालाय फेसबुकआवहाय। दा ओमफ्राय नाम्बार नागिरनानै दा आंखौ निमाहाबो बिबाय। ओमफ्राय आब' आंखौ जेबो दा खालामसै, आंथ' थांबायबोमोन नालाय थानायावहाय। जोंना बिदाया ओरैबादि रागा जोंनानै दंमोन, गथ'खौ ओरैबादिनो हाथाय अरखेनानै बुनोल' लुगैजोब्बाय मानसिफोरा। ओमफ्राय दा बेखायनो ओमफ्राय गथ'आ दायो आं मोखांखौ देखायनायखाय फेसबुकआवहाय, दा ओमफ्राय गावसिनि मानसिफोराबो सिनायजोब्बाय, आंजों फल'वार्सफोरा मेरला दं नालाय गावसिनि थिंजायनियानो। ओमफ्राय दा आंखौ निमाहा बिबाय थाबाय आरो। ओमफ्राय दा आं बेखौ मा फोनसै, जेबो खालामला आङो, एफआइआर एरिबो होला, जेबो खालामला। दहायबो थांखांखाबायमोन थानायावहाय, ओमफ्राय रायलायबायबो, फट' सट' देखायखांबायबो। ओमफ्राय दा ओमफ्राय नामखौल' मोनाखैमोन नालाय, नामखौ मोनबानो फैदो होनबाय नालायथो। ओमफ्राय बेखायनो ओमफ्राय दा फट'खौनो होनोसै आङो। होमबा बिदायाबो बुजायबाय, खोन्थाबाय, फोरोंबाय, फट'खौनो होदो, नोंजों फल'वार्सफोर मेरला दङ, बे फट'खौ होबानो दानो सोरबाया खोन्थाहरगोन नामखौबो जायगाखौथ' मिन्थिखाबाय नालायथ' गसाइगावनिमोन होननानै। ओमफ्राय दा गासिबो मिन्थिजोब्बाय, गथ'आ गाबै गाबैबो निमाहाबो बिबाय, थोर थोरबो मावबाय, अननोबो ओंखारबाय आं जेबो खालामला दा। तो नुबाय दा नोंथांमोना भुमिकाया मा होनदों। ओमफ्राय सोरबा सोरबाथ' जेनेबा भुमिकानि चेनेलावनो नुखांजोब्बायबो जानो हागौ भिडिअखौ। तो भिडिअबो होखादों भुमिकाया। तो जियानो जा माथो बुंनो नङा होमबा। तो आं बेखौल' बुंनो सानो, सेंग्राफोरखौ आरो ना। तो बेबायदि माने सिख्लाफोरजों सोरबा आर्टिस्टफोर, सोरबा सेलिब्रिटिसानो जा, सोरबा इउटुबारानो जा लोगो मोनोबाथाय तो फट' लायो ला, खिन्थु इसिबां माने बे सिख्लानि मान सनमान, जायखिजाया बिनि माने रिपुटेसनखौ नायनांगोन नङा होमबा गाइस। मानो होनबा खनसे जुदि भाइरेल जायोबा बेयो दागोआ खारनो नागिरा नालाय, थालांखाथारो हिन्जावसा मानसिनाव। हौवासा मानसिफ्राथ' मा दिनै मायबा मोनसे जादों गाबोननो बावगारगोन हौवासा मानसिनि, खिन्थु हिन्जावसा मानसिनि बेलायाव आरो ना। तो बे जायखिजाया माबा मोनसे गाज्रि जुदि भाइरेल जायो, बा माबा मोनसे गाज्रि नुयो, मान सनमाननि खोथायानो जा, रिपुटेसनानो जा, माने बिराद गाज्रि जानानै थालांखायो आरो ना। ओंखायनो एसे सानै हयै लाबानो जाबाय, फट' लायो, भिडिअ लायो ना। हिन्जावसानि बेलायाव दे गाइस। तो सेंग्राफोरजोंबाथ' जेरै बोरै जायो, खिन्थु सिख्लाफोरजोंबाथाय माने मान सनमाननि खोथा दङ ना, नङा होमबा गाइस। बेखौसो बुंनो सानदां। जियानो जा नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन। बाय बाय दे।